खुलुमबाय बयखौबो आंनि YouTube चेनेल सन्जिब बर' क्रिएशननि गेजेरजों आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङैनो दङ। लोगोफोर गोबाव दिननि उनाव दिनै नोंथांमोननि सिगाङाव आङो आंनि ब्लगखौ दिन्थिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांगोन। फैदो लोगोफोर बिब्दिब्ला आंनि दिनैनि ब्लगखौ नायलांदिनि ना मा बुङो लोगोफोर। लोगोफोर गायनाय फुनाय जोबखांनानै फोथारा जेब्ला आबादजों सोमखाङो अब्ला फोथार बारियाव खायसे हाग्राफोर रज'यो खायसेनियाव। जेब्ला हाग्रा रज'यो अब्ला हाग्राखौ दांना होनांगौ लोगोफोर, नङाब्ला माइआ देरखांफुनाय समाव गसा बारायनायाव एसे प्रब्लेम जायो आरोना। ओंखायनो फोथाराव हाग्रा दांदों, नै हाग्रा फुदों थारमाने एसे समायना जादों ना। हाग्राखौ गाफबना होयोब्ला हासार बायदि जायो लोगोफोर, सेवनानै जायगाया आथिं आगानाव गाफबना नांगो, सेवनानै हासार जायो। बयबो मिथिखागौ बे बाथ्राखौ, अब्लाबो बुंबाय आं नोंथांमोननि सिगाङाव। लोगोफोर जोंनि पश्चिम दियाबारि गामियाव गायनाय फुनायनि बेस्थ'ताया दासिमबो जोबाखै। मानो होनना बुङोब्ला जोंनि बेवहाय दैया थाब जोबा, ओंखायनो जोंनियावहाय गायनाय फुनाया दै सेमब्लासो जायो। दै सेमबाय नालाय जोंनि गायनाय फुनायफोरा बेस्थ'ता जानो हमो। ओमफ्राय दा खायसे खायसेना जोब्बाय, अब्लाबो खायसेया गायगासिनो दं। दाखालि बावैसो गायनाय फुनायाव गासिबो मानसिफोरा बेस्थ'तामोन, नाथाय दिनै फोथाराव गायनाय फुनायाव बेस्थ'ता जानाया एसे खम मोनबाय। मानो होनबा गासैनिया गायनाय फुनायफोरा जोबनो हमबाय। ओमफ्राय दा आबाद फोथारा नुदोंना खायमा खायमा जालायलायदों। लोगोफोर आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम।